Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि नैबे भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। नैबे भिडिअआ जि फार्स्टआ हाबा जानायनिल' भिडिअखौ आं लाबोदोंमोन। बेयाव डेक'रेशन जानाय लोंनाय माबायदि आलासिफोरमोन आं नैबे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। स' आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम साफ्रोमबो नायगोन होननानै आरो लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार आरो कमेन्ट्स हरनो दाबाव आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। स' थुदो थांसै भिडिअआव। Abo yung mabidor. Abo. Oma taukri. Oma taukri. Kay kuntel. 5 kuntel. Gasi dong. Gasi dong. Tahu saफ्रोमबो खोनाबाय जानांगौ नै. Biayau oma taukri sih गोथावसिन nan जादों आरो oma taukri. Oma taukrinya deh. Biaya lokal daw. Biaya hinjaवफोर ओमफ्राय बैयावनिया हौवाफोर दावा. Ayong. Bisa nggodaku. Biaya hinजावफोर दावा. Biaya हौवाफोर. Wah, बिथाङा सिं सालायलायनाय गोदाबाय नै थ' सुदो बेलेगथिं. बेलाय मा बेदर? बेयो अमा थावख्रि बेदर. सोर संनाय? नै बिसोर संदों. आबौआ गोथाव संदोंना आबौ? एकदम स्पेशल. नों जुगार? हालदै माहाय बारा जानायखाय गोमो नुबाय। माबायदि मोनदों बिलाहि हानालाय? बिसां हाखांखो बस्थासे? बा दैदर हाबाय माथो होमबा? बेखौलाय मा खालामदों? बियो दिनैनि बियानि अमा बेदर मैगं। जेबो होआखै? जेबो होआखै बेयाव ओरैनो एवख्रुबदों बेदर गुरै खालामदों। एवख्रुबदोंनो दै लोगोफोर बेखौ। ओमफ्राय आरो नों मा मावदों इयाव? बेदर रुदों बेदर। मा बेदर बियो अमा? अमा बेदर अमा थावख्रि। अमा थावख्रि। बे मा बेदर? आमाय बाबु। मा बेदर? सोर संदों? सोर संदोंना? कपि माल बियो। प्रकाश दैमारि संदोंनो गोथाव जायाबा बेखौलाय? ओमफ्राय मा डिस दङ दे आमाय बाबु खिथाना होदो बाहाय। बैथिनिखौ नायाखै अमा बेदर दोङो लाब्रा दोङो अनला दोङो बेनिफ्राय दालि थावख्रि अमा थावख्रि जानो फैनो हागोन। मा संनो आबौ? अनला। अनला? नों संदों बेखौ? मा अनला बियो? अनला अमा बेदर। गोथाव संदोंना? एकदम गोथाव। आयं मा डिस संदों नोंसोरो? माबायदि संदों माने जोंहा आइटेमा 15था। मा ओमफ्राय? नारजि, नारें, ना, नाफाम, थास', अमा, दाउ, हांसो, बोरमा आरो सयाबिन ओमफ्राय माबा बै माबारिफोर जाग्राया मा होनो बेखौ? जादों मा? आरो बेबायदिनो आसार अनेक जादों। दादा हिसकिया मा बियो? Tuh, cateringफोरा नोंसोरनो दा? लिडारालाय सोर? लिडारा बिबो गासिबो खैजन हायदों नोंसोरो? 50 जन। बेफोरखौ मावनानै मेङोना मेङा लास्ट सेम? मेंनायाथ' मेंखागोन माहायबाबो। मा इन्टारेस्ट दङ नोंसोरहा बेखौ मावनानै? खिथादो दे नोंनो। मा इन्टारेस्ट मोनो? मोजां मोनो ना मोना? जाहोनो मोनदों हादों बेफोरखौ जों मोनदों बिदाफोरखौ आरो जोंबो बाख्नायदों। खासिबारि होनदा नोंसोर गासिबो? बिथांमोना खासिबारिनि लोगोफोर। आयं आयं मा मावदों नोङो? खामानि मावदों र' गारि बोदों गारि। लाबाय खासिबारि केटारिं ग्रुप। खैजन हायदों? 55 एबाराव गार्लसबो? बिथिं लाजोबदो। ओइ किबाय ओइ किथु माइ लाना होनाय।
इसोरनिफ्राय जाहाथे बिथांमोननि संसार जानायाव सोलिनायाव मावनाय दांनायाव इसोरा जेब्लायबो लोगोसे थाथों जों बे हिसाबै इसोरनि गुरियाव आरजनि गेजेरजों बिथांमोननि थाखाय जोङो बोर बिनोसै जों बयबो दान्दिसे गसंनानै बोर बिनो अब्लाबो जोंनि गुरियाव आरज खालामदों जायफ्रा दिनै नोंनि महरै नोंनि इच्छा बादि मावलांनानै नुजाथिनो हागोन लाफाबो ini iya sabiau maka gua gaya no ini amariau Alin dari makan situ ke? Nunggu kuple bena? Alin berat uke bemen perang buat ada bedi uke bemen korom di mana benar nak uke nade. Ambil abu kau lihat ni tu terus abu kau lihat macam sesanda. Mẹ quá, hát số này không mấy. Đấy, Nó nằm đừng. nó nằm đường. Nó có cái này cũng rất là này. Rồi đây đang ở thằng tự giác thằng bài. Đây, giờ áo phụ đi đây áo rồi. Không sao bé bộ. Alo không sao vậy. Alo không sao vậy. Alo lại. Ơi alo không sao vậy. Alo không sao vậy. Alo lại. Ai mà đi sao mà được à. Ada, mamung nengna. Mana mak hả? Nó mà đi, biết chạy được. Xuân đi chạy là ngờ. Xuân đi chạy là đi. Xuân đi chạy là. Biết chạy. Bawa đi nama mana? Bawa đi nama mana? Hả? Bawa đi nama mana đi? Đây nâng kita deh. Deh. Bisa masang dong malah. Gua sama tangkan lain nana. Deh. Nama kita dulu. Rung orang. Deh, hendak deh. Pakai hendak. Mau kau deh? Mau sih? Dia pun deh. Nama kalau kita nama apa? Dia nama kalau kita deh. Deh, selabis nama. Deh hendak deh. Dulu. Deh, bawa pen pun ada. Selabis. Selabis.
Service namanya bikin pokok lagi kok. Ani waslap sih mana? Nanti ada itu makan dulu. Ay, aku mau makan dulu. Bisa dan saya. Jumpa saksi kan deh, Riser. Oरैबायदि मोसाबाय जों ओरैबायदि मेंबाय माइलिया मोसास्रायासै ओमफ्राय नानि मोसाना माबायदि मोनखो गोसोफोरखौ नानि गोसोफोरखौ माबायदि मोनखो मोसानानै मोसाना बिराद गरम मोनबाय स्रां मोननायनो बिथाङा खिन्थु बिथाङा मा मोनदों दे आबौ मा मोनखो नोङो मोसानानै गोजोननाय गोसोफोरखौ खस्थ' मोनबाय मोजां मोनबाय ओरैबायदि गोलोमफ्रुनाय मोसाबाय दे रायजोफोर आङो बिथांमोना दस्रा गिटाव मोसानायमोनब्लाबो आङो नैबे गिटखौ लगायनानै होनाय जाबाय मानो होनब्ला बिथांमोना हिन्दी गिटाव मोसानायमोन स' बेयाव कपिराइट फैयो आरोना हिन्दी गिटफोरावहाय नोंथांमोना मिथिखायो स' आं बेनिखायनो बेखौ लगायनानै होनाय जाबाय आरोना so much guys आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो लोगोसे शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट्सखौ हरनो दाबावदे बाय बाय